हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बावनाय थालायबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन होननानै। दिनैनि कुइसन नाम्बार 1 आव दं, मा ओंख्रि जानायनि उनाव जोङो गाइखेरखौ लोंनो नाङा? 1 नाम्बाराव दं केरेला भिन्दि, 2 नाम्बाराव दं आलु, 3 नाम्बाराव दं बिलाहि, 4 नाम्बाराव दं फान्थाव। बेनि राइट एन्सारानो जागोन 1 नाम्बार केरेला भिन्दि। कुइसन नाम्बार 2 आव दं, ताजमहलखौ बानायनायाव बेसेबां बोसोर लादोंमोन? 1 नाम्बाराव दं 22 बोसोर, 2 नाम्बाराव दं 24 बोसोर, 3 नाम्बाराव दं 26 बोसोर, 4 नाम्बाराव दं 28 बोसोर। बेनि राइट एन्सारानो जागोन 2 नाम्बार 22 बोसोर। कुइसन नाम्बार 3 आव दं, ताजमहलनि गोजौआ बेसेबां मिटार गोजौ? 1 नाम्बाराव दं 73, 2 नाम्बाराव दं 75, 3 नाम्बाराव दं 78, 4 नाम्बाराव दं 79। बेनि राइट एन्सारानो जागोन 73 मिटार गोजौ। कुइसन नाम्बार 4 आव दं, मुलि जाखांनाय लोगो लोगो मा फिथाइखौ जायोब्ला मानसिया थैनोबो हागौ? 1 नाम्बाराव दं आंगुर, 2 नाम्बाराव दं आपेल, 3 नाम्बाराव दं थाइजौ, 4 नाम्बाराव दं खान्थाल। बेनि राइट एन्सारानो जागोन 1 नाम्बार आंगुर। कुइसन नाम्बार 5 आव दं, मा जिबनाव खोमा थाया? 1 नाम्बाराव दं सैमा, 2 नाम्बाराव दं जिबौ, 3 नाम्बाराव दं मोसौ, 4 नाम्बाराव दं बोरमा। बेनि राइट एन्सारानो जागोन 2 नाम्बार जिबौ।